लोगोफोर मैथा फोदों जोंना मैथा बांगाल गासैखौबो मैगं थाइगं गासिबो आबाजों आइजोंनो मावजोबो आरो मा दं मिथिखायो मा गायदों नै इयाव सबाय गायदों सबायनि लोगोफोर सबाय बिमाया दासो एसेबां जाहांदों देरथ'वाखै लोगोफोर बिबारा मासे मोजां दंफां फांसेयावनो बिदि अनेक बिबार बारो लोगोफोर थालिर हायथा फिथाइ थायबाय आरोना देरहांबाय थाइसे खाना जानो र' मोनजायो जानायफेराखै आंबो गोथांसो आरोना गोमोन नङा नै लोगोफोर दायो आं जानि आथासो खामगोन नामाब्रा जिरखांबाय नै जानोसै दोननोसै फार्स्ट टाइम आरोना थालिर गोथां जानाया गोथावानो एसे इयाव जोगोनार गायदों जोगोनार लोगोफोर जोंना दुब्लिया माइ गायग्राया बेनो न'सिम गायजाखायो आरोना बै हाग्रा एसे नुदोंना बेनिफ्राय ओरै बैयाव गय गायदों ओइ हा खर'सिम बे गय गायनायसिमनो आरो बिसिम ओरैजाय फैनानै ओमफ्राय र' दा सिमाखौ देखायगोन आं ओरैजाय नै हाग्रानि नारें बिबार बारहांबाय फिथाइ दंनायबाथाय फिथाइ गैयालै लोगोफोर दासो बारहाङो फुरानाबो गैला बेयाव बहल जिंखा लाव बायदिसिना मानला होयो आरोना बेयावनो बै औवा बेरा नुदोंना बे औवा बेरायानो सिमा नालेंखरानो खान्थाला गैया देग्लाय फिथाइयानो बेयाव थाइसे ओमफ्राय नै थाइथाम थाइब्रैसोल' बारा गैया बेयाव बैयाव ओइ गोजौसिन थाइनैसो दंबावो आरोना नै बेल' खान्थाला नालेंखराव फिथाइ थायहांबाय फिथाइखौ नुदोंना नुवाखै दा ओइ फिसा नुनायानो र' ओइ नै नालेंखरा बे जोंनि गोजा आरोना बे गया गैला खरानजों थैजोब्बाय बे जोंनि गोजा ओरैजाय दहाय ओइथिं नुनाय सिगाङाव माबानाय जा मोजां बारखादों मा फुल होनोमोनथाय बावबायलां फुल दावदै ओमफ्राय चाइनिस दौरि नुफेरबाय लोगोफोर चाइनिस दौरि नै चाइनिस दौरिया फिसा फिसानो नै हाबो जिरायबाय रोजाथार जायो बे चाइनिस दौरि गोजा आरोना
बारा गुवार गैया एसे सैनिक स्ट'रिया खाथियाव नायनो सैनिक स्ट'रि इयो गोफोरनिफ्राय दा बेफोर हाग्रानि गेजेर आरोना हाग्राना माबायदि नायदोलाय हाग्रानि आरो बेबो आरोना बे गय बारिफ्राबो जोंनि गोजानिफ्राय बेयावनो थालिरानो आङो लिसुआनो बे न' नुदोंना बे न'आ जोंनि आरोना हाय गाइस आंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै होदो।